बेसारा फ्लाइट गाखोनायावहाय खर' बुलांदों। मारै? फ्लाइट गाखोनाया खर' बुलांदों ना दामजानानै खर' बुलांदों बेखौथ' रावबो मिथिला पाब्लिकआ। दामजाबाय खयलायबाय नालाय दामजाबाय माथो जाखोब्रा। खयलायनो मोनाना मालायनि हौवाजोंलाय। मालाय हौवायाबो मालायनि हिनजावजों खयलायनो मोना। हिनजावाबो हौवा मालायनि हौवाजों खयलायनो मोना नालाय दामजाबाय जोंहाबो खयलायबाय नालाय माथो जाखो। ओंखायनो नोंबो सोरखौ सोरखौ खयदो जाम्बा। नामा हो नोंसोरो एसेबो लाजिनो सोलोंला नामा? लाजिनाय बे गैला नामा? बेबायदि ससियेल मिडियायाव गोबां गाज्रि गाज्रि भाषा गाज्रि गाज्रि राव रायलायनो नोंसोरो मा नोंसोरबो बेफोरबायदि हिन्जाव हौवाजों हिन्जावजों रायलायनानै बेबायदि डलार जानो गोसो जाबाय नामा ससियेल मिडियायाव गावसोरनि आखल आखुफोरखौ दिन्थिजोबनानै? मा नोंसिनाव बे माइन्डआव एसेबो साननाय गैला नामा? बेबायदि भाषा रायलायनानै बेबायदि फेसबुकआव बहाबा वाट्सआपआव बहाबा माबायावहाय भाइरेल खालामना लानो बबेबा भाइरेल जानाय बबेबा माबा खालामनाय बबेबा गाज्रि गाज्रि माबालायनाय बेबायदि मानो बेफोरबायदि खालामनानै नोंसोर डलार जानो सानो? बिदिबा नोंसोर गावसोरनि आखल आखुखौसो दिन्थिनाय जायो हा? दिनै खनजिथायाबो आं बुंगोन मिथिबाय रावबो रागा जोङो ना मायो नोंथांमोननि खोथा बियो खनजिथायाबो दिनै पाब्लिकफोरनि सिगाङावल' मोजां देखायो मिथिबायना? खनजिथायाबो पाब्लिकफोरनि सिगाङावल' मोजां देखायो नाथाय मा सिङाव फेमिलियाव गोबां नांलाय खमलाय गाज्रि गाज्रि नांलायनाय गाज्रि गाज्रि गोबांथार हेन टेन नट डाउट बे जेबो नंला माने नो प्रब्लेम बे जेबो नंला आरो माने बेथ' पार्सनेल खोथा बेफोरखौ माने इउटुबाव फेसबुकाव होबाय थानो नाङा आरोना। मानो होयो नङा होमबा? मानि थाखाय होयो मा साननानै बेसो मोनसे। दिनै बेफोरबायदि गाज्रि भाषा राव रायलायनानै नोंथांमोनहा मा खोन्थानो सानदों? मा अडियेन्सफोरनो मा फोरमायनो सानदों? दिनै मा नै नोंस्राबो फिसा दं फिसा सानै दङ। बे फिसा सानैया सानसे बेलासे हिनजाव लागोन बा नोंस्राबो बिहामजो मोनगोन आरो बिहामजो मोननानै बै बिहामजोफ्रा बै फिसाफ्रा नोंसिनि रावफोरखौ नोंसिनि बेबायदि आखल आखुफोरखौ नुयोब्ला बिसोरो मा सानगोन नोंसोरखौ? मा सानगोन? आरो नोंसिनि मा होनोमोनलाय बिहामजोफ्रा नोंसोरखौ मा सानगोन? फिसौफ्रा मा सानगोन नोंसोरखौ? एसेबो लाजिनाय गैला नोंसिनि खर'आव। जाथि दं, बंस दं, दादा बाहाय दं, बिमा बिफा दं, गामि दं, समाज दं। बेफोराव नोंसोरो मा फोरमायनो सानदों? मा दिन्थिनो सानदों? एसेथ' लाजिनो सोलों। बेफोरबायदि आखल आखु राव भाषा रायलायनायनिफ्राय गोजानाव थानो सोलों। बिथांमोनहा मा गावसिनि सभाब सद्रिफोरखौ आखल आखुफोरखौनो ससियेल मिडियायाव खोन्थानानै मिथिहोनानै लाजोबो। बेफोरखि मोजां जाबाय? मोजां मोनदों रायजो राजाफ्रा? सोरबा मोजां मोनदों बेफोरबायदि बाथ्रा? आंथ' मोजां मोनाखै एसेबो बेबायदि भाषाफोरखौ। आरे मोजां भाषाफोरजों मोजां रावफोरजों रायलाय बुं नङा होमबा? हायोबा मोजां रमान्टिकनि भाषा रायलायनानै माबा गावनि हिनजावजों मोजां रायलायनानै नङा होमबा? दिनै बिसोरो ससियेल मिडियायाव ओंखारनानै मा मा बुङो मा मा फोरमायबाय थायो गाज्रि गाज्रि खोनासंनो हायै मालाबा लन्थं मालाबा खानाय थफ्ला माबा माबि हेन टेन गोबां नाना रोखोम। मा सानगोन? नोंसोरो मा बुजिखो? आंथ' लासिं सिं बेफोरबायदि मा मोखाङै दिन्थिनो सानो? आं गावखौनो गाव लाजिनाय मोनो बेबायदि बाथ्रा बुंनानै जुदि बेबायदि ओंखारफिननांगौबा आरोना। खनजिथा आरो थग्रोन एसे लाजिनो सोलोंदो। एसे लाजिनो सोलोंदो। आं भिडिअ बानायनो गोसो गैयामोन। बयबो होजोबनायखाय बयबो बिनि गोबां भिडिअ नोंसिनि कल रेकर्डखौ सेकर्ड खालामनानै हगारजोब्बाय। दा नोंथाङा मा बुंगोन मा फोरमायगोन?